दा बे जेबो खामानि मावनो हायाखै होननायखायनो आं दासो जोंनि बिटिआर सरकाराथ' गोबां मावखादों आङो निजे एमएलए फान्डनिफ्राय बे 4टा बोसोराव जोंना 1 बोसोर फुरा दंबावो बेवहाय आङो 40टानि बारा ब्लेक टपिं खामानि मावबाय आरो फिसा फिसौ एमएलए एरिया डेभेलपमेन्ट फान्डजों सेन्ड ग्रेभेल होनाय फिसा फिसौ कालभार्टखौ माइनास खालामनानै जोंनि ब्लेक टपिं र'डआनो बेबायदि बिबां जाहैबाय आरो गोबां बेवहाय जोङो मडेल अंगनबादि न'फोर जों गायसनबाय आरो गोबां हेडनिफ्राय गोबां खामानिया जादों दा बिथांमोनासो नुयो जे खामानि जायैखौ आरो बिथांमोना दिनै रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दं जे प्रमद बर' बिथाङा बेवहाय चिफ जाखांनायनि इयुनाव जोंनि बिटिआरनि पावारा माने खम जालांबाय आरो बेनिफ्राय 16टा डिपार्टमेन्टखौ हरफिननाय जाबाय होननानै बिथांमोना होनो आङो बे दिनै बे मिडियानि थ्रुयै आं बिथांमोनाव सोंनो नागिरदों 16टाखौथ' बाद हो बिथांमोना मोनसे डिपार्टमेन्टनि खोथाखौ होन बबे डिपार्टमेन्टखौ लांदों 16टाखौ नांलांनो मोनसेल' डिपार्टमेन्ट बिथांमोना जुदि होननो हायोबा आं गाबोनो होनफिनगोन बेखौ आं बेखौ चेलेन्ज खालायदों बबे डिपार्टमेन्टखौ दिनै लांदों बिथांमोना लाजिदों बिथांमोना गोदानबो खुनु डिपार्टमेन्ट क्रिएट खालायनो हायाखैमोन जों दिनै खालायदों जों दिनै गोबां खामानि मावनो हादों आरो दिनै नोंथांमोना नायदो जे एइबारनि आसामनि एसअपिडि एबा प्लेन बाजेटनिफ्राय कोनो दिन मोनफेरै बाजेट जों मोननो हाबाय बाव 1,000 कौटि 143 क्रर बेवहाय जों मोननो हाबाय थारमाने 1143 कौटि जों मोननो हादों हाग्रामा महिलारि बिथाङा कोनो दिन बिदि मोननो हानाय रेकर्डआनो गैयामोन 500 कौटिनिफ्राय लानानै 600 कौटिसिम बिथाङा मोनदों नाथाय बे फान्डखौ बिथाङा मोनजोबाखै नाथाय दिनै बेफोर गासै जौगानाय हाबाफारिखौ नुनानै बिथांमोना गिखांदों थारमाने बोरै जोङो रायजोफोरनाव पेस जाबावगोन बिथांमोना बेनिखायनो दिनै आबुल ताबुल बखिदों आरो बिथांमोननि गेजेराव दैदेनगिरिया दिनै गैला नोंथांमोनानो नायदो स्टाडि खालायनानै रायजोफ्राबो नायगोन जे सोर दैदेनगिरि दिनै बिपिएफआव दंबावो दा बेनिखायनो बिथांमोना दिनै खालि मिडियायावल' भइस होनो हायो खिन्थु ग्राउन्डआव बिथांमोना जिर'